2024-25नि बिसायख'थिनि नोजोर लानानै बेखौ बानायाखै। गोलाव सम जों सोमावसारनायाव फैनानै जों जेरै मोगा मोगि जादों बै हारिफ्राबो मोगा मोगि जागासिनो दङ। बिसोरनि जि भिजन भिजन बिसोरनि जि नोजोर, बिसोरनि जि थांखि, बिसोरनि जि जेंना बेखौ लानानै बेखौ बानायनाय जादों जाहाथे बिसोरो बयबो बुजि मोनो आरो अब्लासो जोंनि हारिजों सुथुर सानलायालासिनो, जोंनि हारिजों एना एनि जायालासिनो बिथांमोनाबो गावबा गावनि खामानिखौ मावलांबाय थायो। बेखौनो नोजोर होनानै बेखौ बानायनाय जादों। 2024-25नि बिसायख'थिनि नोजोर लानानै बेखौ बानायाखै। गोलाव सम जों सोमावसारनायाव फैनानै जों जेरै मोगा मोगि जादों बै हारिफ्राबो मोगा मोगि जागासिनो दङ। बिसोरनि जि भिजन बिसोरनि जि नोजोर, बिसोरनि जि थांखि, बिसोरनि जि जेंना बेखौ लानानै बेखौ बानायनाय जादों जाहाथे बिसोरो बयबो बुजि मोनो आरो अब्लासो जोंनि हारिजों सुथुर सानलायालासिनो, जोंनि हारिजों एना एनि जायालासिनो बिथांमोनाबो गावबा गावनि खामानिखौ मावलांबाय थायो। बेखौनो नोजोर होनानै बेखौ बानायनाय जादों। 2024-25नि बिसायख'थिनि नोजोर लानानै बेखौ बानायाखै। गोलाव सम जों सोमावसारनायाव फैनानै जों जेरै मोगा मोगि जादों बै हारिफ्राबो मोगा मोगि जागासिनो दङ। बिसोरनि जि भिजन बिसोरनि जि नोजोर, बिसोरनि जि थांखि, बिसोरनि जि जेंना बेखौ लानानै बेखौ बानायनाय जादों जाहाथे बिसोरो बयबो बुजि मोनो आरो अब्लासो जोंनि हारिजों सुथुर सानलायालासिनो, जोंनि हारिजों एना एनि जायालासिनो बिथांमोनाबो गावबा गावनि खामानिखौ मावलांबाय थायो। बेखौनो नोजोर होनानै बेखौ बानायनाय जादों। 2024-25नि बिसायख'थिनि नोजोर लानानै बेखौ बानायाखै। गोलाव सम जों सोमावसारनायाव फैनानै जों जेरै मोगा मोगि जादों बै हारिफ्राबो मोगा मोगि जागासिनो दङ। बिसोरनि जि भिजन बिसोरनि जि नोजोर, बिसोरनि जि थांखि, बिसोरनि जि जेंना बेखौ लानानै बेखौ बानायनाय जादों जाहाथे बिसोरो बयबो बुजि मोनो आरो अब्लासो जोंनि हारिजों सुथुर सानलायालासिनो, जोंनि हारिजों एना एनि जायालासिनो बिथांमोनाबो गावबा गावनि खामानिखौ मावलांबाय थायो। बेखौनो नोजोर होनानै बेखौ बानायनाय जादों। 2024-25नि बिसायख'थिनि नोजोर लानानै बेखौ बानायाखै। गोलाव सम जों सोमावसारनायाव फैनानै जों जेरै मोगा मोगि जादों बै हारिफ्राबो मोगा मोगि जागासिनो दङ। बिसोरनि जि भिजन बिसोरनि जि नोजोर, बिसोरनि जि थांखि, बिसोरनि जि जेंना बेखौ लानानै बेखौ बानायनाय जादों जाहाथे बिसोरो बयबो बुजि मोनो आरो अब्लासो जोंनि हारिजों सुथुर सानलायालासिनो, जोंनि हारिजों एना एनि जायालासिनो बिथांमोनाबो गावबा गावनि खामानिखौ मावलांबाय थायो। बेखौनो नोजोर होनानै बेखौ बानायनाय जादों। 2024-25नि बिसायख'थिनि नोजोर लानानै बेखौ बानायाखै। गोलाव सम जों सोमावसारनायाव फैनानै जों जेरै मोगा मोगि जादों बै हारिफ्राबो मोगा मोगि जागासिनो दङ। बिसोरनि जि भिजन बिसोरनि जि नोजोर, बिसोरनि जि थांखि, बिसोरनि जि जेंना बेखौ लानानै बेखौ बानायनाय जादों जाहाथे बिसोरो बयबो बुजि मोनो आरो अब्लासो जोंनि हारिजों सुथुर सानलायालासिनो, जोंनि हारिजों एना एनि जायालासिनो बिथांमोनाबो गावबा गावनि खामानिखौ मावलांबाय थायो। बेखौनो नोजोर होनानै बेखौ बानायनाय जादों।